जाहैबाय मा मिथिगौना आब' गेमस्रिया जे मोनसे फेसनि थाखाय डिसक्रिपसनाव होनानै दोनदोंमोन ना बिनिफ्राय अर्डार खालामदों आंबो ट्राइ खालामनि आब'नि स्किन बायदि आंनि स्किना जागोन ना जाया आब' गेमस्रिनि बायदि थेंक इउ आब' गेमस्रि आंबो उइस खालामनानै नायनायनि फाइनालि सफैमारबाय नोंथांमोनाबो खालामनानै नायनाय गाइस आंबो आब' गेमस्रि थिननाय बायदि लागायनो बा ट्राइ खालामनो नागिरदों स' नोंथांमोना नायबाय थादो आंनि स्किननि रिजाल्टआबो माबायदि जायो स' नोंथांमोना नुबाय जानांगौ आंनि स्किनखौ आब' गेमस्रिया जेरैबायदि थिनदोंमोन आं बेबायदिनो खालामदों स' नोंथांमोना आंनि स्किनखौ माबायदि नुखो आंनि रिजाल्टखौ माबायदि नुखो कमेन्ट्सआव खोन्थाहरदो